तो हेलो ख्रिस्टनियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बे समाव सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोबाय आरो नोंथांमोनजों फंनैसो मोजां गाज्रि बाथ्राफोर शेयार खालामनो थाखाय बा नोंथांमोनजों सासे इसोरनि दासनि प्रफेसि जाफुंनायखौ शेयार खालामनो थाखाय दिनैनि बे भिडिअखौ आङो लानानै फैबावलायबाय तो बेनिखायनो आसा खालामबावदों नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोबजासे नायलांबावगोन तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर तो बे मोननैसो पॉइंटनि सायाव नोंथांमोनजों दिनै आं बेखौनो शेयार खालामनो सानदों नम्बर 1 दिनै आं नोंथांमोनजों बेखौ शेयार खालामग्रोनो सानबाय बे समावहाय जे जोंहा मैया दाख्लैसो जानानै थांनाय 12 तारिख जुननि ना 2025 नि 2025 नि जे घटना नोंथांमोना जानांगौ बे घटनाखौ ससियेल मिडियाफोरनि गेजेरजों नुखाबाय तो मा घटना बियो ना अहमदाबादावहाय गेदेरथार एयारलाइना जोंहा दिनै क्रास जानानै थांबाय जोबस्रांनानै थांबाय आरो बेयाव गोबांथार ना फेमिलिफोर दिनै थैनानै थांबाय ओमफ्राय मा बिरादथार मोजां मोजां मानसिफोर जिउ जोबनानै थांबाय गिदिर मानसिफोर दिनै थैनानै थांबाय इनायनो दुखुनांथाव आरोखि ना तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर दिनै बे घटनाखौहाय दिनैहाय मा सासे इसोरनि दासा दिनै प्रफेसि दिनै बुंखादोंमोन आरोखि बेफोरबायदि घटनानि सायावहाय तो आसा खालामो नोंथांमोना बे प्रफेसि बे बाथ्राफोरखौ गोसोआव दङ बा ससियेल मिडियानि गेजेरफोरजों दिनै नुबाय तो बिथांनि नामानो जाहैबाय पास्टर बाजिन्दर सिंह आरो बिथांखौ प्रफेट बाजिन्दर सिंह होननानैबो दिनै मिथिनाय जायो तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोखि ना बिथां पास्टर बा प्रफेट बाजिन्दर सिंहआ बे प्रफेसिखौ होखादोंमोन जे 2026 नि 31 तारिख डिसेम्बर दानावनो बिथाङा बेबायदि मोनसे प्रफेसि बुंदोंमोन अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा दान बियो 2024 नि 31 डिसेम्बरावहाय बिथाङा बे प्रफेसिखौ होखादों आरोखि इसोरनिफ्राय मोननानै बिथाङा बेखौनो बुंदोंमोन जे गिदिर गिदिर जाहाजफोर 2025 आवहाय ना गुबुन गुबुन हादरफ्राव दिनै गोग्लैगोन बा घटना जागोन होननानै बिथाङा बेबायदि प्रफेसि होदों आरोखि तो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर अब्ला बे समावहाय नोंथांमोना ना आं नोंथांमोनो गुसुं भिडिअ क्लिप्स लानानै फैदों बिथांनि प्रफेसि बुंनायखौ नोंथांमोना बे समाव नायनानै लाबावबानो जाबाय 2025 में प्लेन में सफर करना बहुत प्रार्थना से करना है आप ये ना सोचें कि मैं एयर इंडिया से जा रहा हूँ परमेश्वर चाहता है कि आप प्रेयर करके जाएं क्योंकि 2025 में बहुत सारी टेक्निक खराब होगी और इसलिए प्रॉब्लम आ रही है आत्मा ने मुझे दिखाया और भविष्यवाणी हुई पूरी। अहमदाबाद में एयर इंडिया का प्लेन क्रैश हादसे के वक्त विमान में 242 लोग थे सवार आप ये ना सोचें कि मैं एयर इंडिया से जा रहा हूँ एयर इंडिया का यात्री विमान है ये साफ हो गई है तस्वीर 2025 में बहुत सारी टेक्निक खराब होगी और इसलिए प्रॉब्लम आ रही है 59 सेकंड में दोनों इंजन फेल हो गए इतनी बड़ी खराबी इस प्लेन में आ गई कि विमान बच नहीं पाया आप ये ना सोचें कि मैं एयर इंडिया से जा रहा हूँ क्योंकि 2025 में बहुत सारी टेक्निक खराब होगी और इसलिए प्रॉब्लम आ रही है आत्मा ने मुझे दिखाया जिस विमान को दुनिया का सबसे सुरक्षित यात्री विमानों में से एक माना जाता था जिस तो आसा खालामो नोंथांमोना अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथां बे पास्टर बाजिन्दर सिंहनि प्रफेसिखौ खूब गाहामथारैनो नुबाय नोंथांनि मेगनजों खोनाबाय जे बिथाङा 2024 नि 31 डिसेम्बरावनो बे प्रफेसिखौ बिथाङा दिनै होखादोंमोन आरोखि इसोरनिफ्राय मोननानै अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर ना मा रोखोम इसोरा दिनै बिथांनि दुआरै बे बाथ्राखौ बुंनानै दिनै दोनखादोंमोन आरो जोबनायाव दिनै जाफुंबाय अब्ला नायदो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बेखौनो आं दिनै आसा खालामबावो ना गिदिर गिदिर घटनाफोरखौ गिदिर गिदिर जाथायफोरखौ इसोरा गावनि दासफोरनि दुआरै एसेब्लाबो मिथिहोगोन जायैनि सिगां होननानै दिनै मा जोंनि गोथार बाइबेला दिनै बेखौनो मिथिहोयो आरो मा इसोरनि गाहाम बाथ्रायाबो दिनै बेखौ जोंनो मिथिहोयो बेखौनो दिनै आङो मिजिंथिदों ओरैबायदि सानो आरोखि ना बेफोरबायदि घटनाफोरखौ बेफोरबायदि प्रफेसिफोरखौ लानानै बेखौनो सानो जे इसोरा माबा मोनसे खामानि मावैनि सिगां एसेब्लाबो गावनि दासफोरनि दुआरै मानसिफोरनो दिनै बेखौ मिथिहोखागोन होननानै दिनै आं बेखौनो सानो अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेखौनो नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय जे बे प्रफेसिया दिनै आरोबाव जाफुंनायखौ दिनै जोङो नुनो मोनबावबाय
बिथां प्रफेट बाजिन्दार सिंहनि जे प्रफेसि बे प्रफेसि जाफुंनायखौ जों दिनै मा नुनो मोनबावबाय जोंनि मेगनफोरजोंनो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो जोङो दाख्लि जे जोंनि देशजों ना पाकिस्तानजों जे घटना दिनै जानानै थांदोंमोन बिथाङा आरो बेखौबो दिनै प्रफेसि दिनै बुंखादोंमोन बेखौबो दिनै जों जाफुंनायखौ नुनो मोनदों आरो बेनि सिगांबो बायदि बायदि जाफुंनायखौ जों दिनै नुनो मोनदों दा अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बेनि थाखायनो जेसेबांनाखि जोंनि ख्रिस्टियान बिमा बिफा बिदा फंबाय सेंग्रा सिख्लाफोर दङ फैदो जोङो इसोरनियाव जोङो खाथि जोङो सोमोन्दो जोङो लानानै जोङो थानि जेन' इसोरनि बाथ्राफोरखौ जों दिनै मिथिनो हायो बुजिनो हायो इसोरनि प्रफेसिफोरखौ जेन' जोङो मोनग्रोनो हायो खोनाग्रोनो हायो आरो गासै जानांगौ घटनाफोरनिफ्राय गावखौ सेफटि खालामनो लाखिनो हायो आरो मा मोजां रोखोमै जेन' जों थांनानै थानो हानाय बायदि थ' हामबायसै अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो जुदि नोंथाङा आंनि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै नोंथाङा आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो नोंथांनि लोगोनोबो शेयार खालामदो हामबायसै इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथों गोजोन्थों खुलुमबाय